स्निबा हाजार आदार नुथों ओरै जाबाय थागोन होनबाबो गाबनो रोङा बियो माने आयु बोराय मोखांसो हायोनो बोराय मोखां रासिन गाबो गाबनो रोङा जेबो रोङा बे हाजार बे दुरुंखौ बोबाय थागोन बे ओमफ्राय गाबनो रोङा बे होनबाबो फिसाजोंसो हाबावा फिसायासो हरबावो गिदिरा हाया ए साथाखौ बिसिगोन बेखौ बाव होनानै लखबना होबावनांगौ रा बाव मानैसो जायोबा आलदा आलदा होबा सिख'लायोसो हालाफ्रा नङाबा बेंफोर सिरि जानो गिनांगौ गन्था जाया माथो आङो मायाव लाबोनो दे ओमफ्राय बस्थायावथ' ला ओमफ्राय फैनो लाबोनायावहाय गांनै गाहाम लानो हायो नोङो हागोनलै नोङो हाथारगोन नोङो जिबौनो हाबाय हायाबो एफा गोरलैसोना बेखौनो होमबाबो खेबनैल' जाबायना खेबथाम मोनजानांगौ मानसिना Tell me. होद आरो दाउखौ होसोदों बियो नै नोंखौ हाला दाउ होसोग्रा जादों बे नोंस्रा बिमा फिसाखौ सिथारदों र' आं खेवसै नै खोनाजायोदि
थारसै बोरमा बोरमा हांसो थादों मोजां जायगानि फैजोबबायदि मोनथारदों बियो गासोमनानै जाबाय जामबाया आलदा आलदा होदों नामा बैनालाय आं ओंखायनोसो खारलायलायनानै दस्रानिखौ सेख'हैनो नागिरदों अ जोब्बा एफा थुलुखाबाय बेनिखौ हो दंबावोलै ना गैयिखाय उफ्रि गैया आरो माथो होदों माथो अफ्रि बायदि थनजोब्बाय नायलाय बिगुरा बेनो गैला माथो बेना बेनो जोंहाबो बासिथां बासिथांसो जादों साला बोरमा खिसाब खिसाब्रा जाबाय बोखारनांसिगोन नोंसिनालाय जियालाय गैखाला गय बिबारा मा सिस्टेम जागोन बिदि खानायाव बोरलायनो
जाजोब्बाय नै गैला थाइद' गैलादां बैनाबो बासिदोंलै बे साला दंबावोसो नै जाया सेरसे 10 थाखासोनिखौ बायनानै लाय 10 थाखा फैसायानो गैलाया आरो नोंनाव नोंहाथ' मालायनि जाखोन्दाखौसो जाखायो उदैयानो बुङासै ओमफ्राय बिदिनो हाला आं गान्दा बायदि जाबाय जानो बिलाइ बिलाइ एसे होफैबानो जायो नोंना उदैयानो बारासो खालायसिगोन गाव जाया गाव रसा नांगौ Incoming voice call from +911286194230 on Simri Incoming voice call from +911286194230 on Simri Mashahri Incoming voice call from +911286194230 on Simri Mashahri Incoming ना जिगुनिसो दिग्रिनियालाय आंनाव बोरै हाबफैनांगौ नायदो माबायदि उन्दुना थाखो बेहा जानानै ना बै जिआव बुनाया आंनाव हाबफैदों हैफिननायालाय आंनाव बोरै हाबफैनांगौ जिउआव नाङाबा हाबफैखायोना बिनि नाम्बारा मोनबेसे दङ बेयाव खेबसे दालाय फन हरलाय आंनिया आंनि नाम्बारजों होनदोंना ओमफ्राय आं आन्दायदोंसो उन्दुला जाला उन्दुजाफैदो मा गाबफैबाय थाखो नोंहालाय जाम्बा आथिं खारदों मिनि उन्दुनानैसो जाबाय मा ओमफ्राय जानो उन्दुनोसै जाखांबा बेसो गोलैसिगोन मिनि मिनि ओइथ' मा जाबाय थाखो नोंहालाय मिनि गेफे जामबिलाय मिनि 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 गैला राव गैला
ra. जोंनि आनैनि बायदिनिफ्रायसो गारबोदों। गैला ओंखारदो। मा जाम्बा जाबाय थाखो नोंहालाय मिउ मिउ माव मावलाय। Dolan जाम्बा। मा मिउ मिउ जाबाय थाखो नोंहालाय। नोंहालाय गियाथि ना। गाखोबाव बेयाव गाखोबाव
बेनावसो उन्दुनांगौ बेनावसो बे जाम्बाथार उन्दुबावनो थोद ओंखारथ' होद मावजि बुन्दा सिबखाबायसो गावसो सिथिं खिथानो नुवाखै मेव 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 जाबाय थायो जा माव माव बुरजाथारबाव सिख्लाया गावसो जाम्बाथार बियो Entra. Entra. सिनस्रिया गोरोजोब्बाय मा जायो बेहा नै फोरोंदोंना फुङाव बिथिं गेजेरजों थांनो हाबनो हायो
थांबावाखैसो बोरमाया माखासे थांखोनामाखै सिखारसेया गिदिर दं खोमा थिंखौ बोखाना र' बे फैलायनो नों बिसिबा गिदिर सिखो दं ओरै फैथ' र' ना सिखो नङा बेयो नङाबा गामि सिखो ओइ मालायलायबावसो सिखो थिग फालथुआ माखौबासो बोख्लायहरदों दसे फाथोलै सालाखौ सिखोआ खारबाय नै मानबायबाय Coming, coming. Are you? Jack, what? Jack. No. Are you? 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 Chala. Abu hurus nak dulu sini. Ut. Sana. Menamdeng. Iku. Oh nih, ini ya. Mini. Come. Hey. Tommy.
Mini, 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 mini. Tommy, Tommy. Airplane, airplane, airplane. 시크 빌렸나, 시크. Bé, bé hót, bé mình cho hót. Được. Nó mini à, không vậy. Mini, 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 mini. Được, được. Bé hót bé. Ôi đi hót bé, hót. Ê. Được. Tommy. Tommy. Indusai. Beri indusai. Indusai. Ersö. Ersö. Ersö nunggu ersö. Gila. Ersö nunggu ersö. Cela. Gila. Tommy. Tommy. Cek sih. Cek. Yo. Bé. Ui, jumpa. Mini, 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 mini. Tommy. Mini, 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 mini. Tommy cốt, Tommy cốt, Tommy cốt. Tommy, Tommy, Tommy.
Mini, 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 mini. Tommy. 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 Hey, Tommy. Tommy. Được, được. Tommy. Doggy. Tommy doggy đi. Mini, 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 mini. Mini, mini. Con bớt. Ui, chim bồ bố hút. Mini, mini. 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 Mini, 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 mini. Kena gede. Mini. Boy. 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 Mini, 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 mini. Kudu, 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 kudu. Mini. Tommy. Mini, mini. Ayo. Ayo. Boy. Meow, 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 meow. Tommy. Làm gì mà nó Thịt cái bữa mèo kìa. Jack.
Come here. Đưa. Đưa. Bye. Má nằm. Chỉ có Hàn Du Khăn già khá được xin xin. मानो हाननांगौ Meow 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 meow. Come here. Cả tiếp tục lấy video.